Praise the Lord. गिबिसिनथाराव आफा इसोरखौ हामबाय होनदों बेजों लोगोसे साफ्रोमखौबो आङो हामबाय होनदों माबायदि खृष्टान जिउ खुंदों जोङो बेनि सोमोन्दै दान्दिसे गुसुङै सावरायगोन लोगोफोर आसा खालामदों नोंथांमोना बयबो आफा इसोरनि अननायाव गाहामैनो दं आरो मोजाङैनो थाबाय थागोन होननानै आसा खालामदों आफा इसोरा नोंथांमोन बयखौबो मोजाङैनो मोजां दैदेनबाय थाथों फै जोङो बाइबेल सिरि दान्दिसे फरायनानै लाग्रोनि बेवहाय लिरदों गलातियारि बाबालाब 16 सिरियाव आंनि बाथ्राया बेनो गोथार जिउआ नोंसोरखौ दैदेनथों अब्ला नोंसोर मोदोमनि लुबैनाय बादि मावनो गोसो जानाय नङा प्रेज द लर्ड दिनै गोथार जिउआ जोंखौ दैदेनथों होनदों जोङो जेब्ला गोथार जिउजों दैदेनजायो अब्ला जोङो मोदोमनि लुबैनाय बायदि जोङो मावनो गोसो जानाय नङा जाग्रा लोगोफोर जेब्ला जोंनियाव गोथार जिउआ गैया जायो अब्ला जोङो संसारनि मानसिफोर बायदि थाबायगोन संसारनि लुबैनायफोरखौ जोङो मावगोन मोदोमनि लुबैनायफोरजों जोङो नारसिनजानानै थागोन दिनै गोबांथार बेबादिनो मानसिफोर दंसै बुहुमावहाय गोबां इसोरनि बाथ्राफोर बुङो गोबां इसोरनि रायजोनि थाखाय हाबा मावो नाथाय बिसोरनियाव गोथार जिउआ गैयैखाय बिथांमोना मोदोमनि लुबैनाय बादि दिनै थाबायलाङो संसारनि नुनायफोरजों बिथांमोना गोरोबो मानोना बिथांमोननियाव गोथार जिउआ गैया जाग्रा लोगोफोर आं बुङा दे आंनियाव गोथार जिउ दं होननानै आं बुङा दे आं माब्लाबाबो पाप मावफेराखै आं बुङा दे आङो माब्लाबाबो गोरोन्थि हाबा मावफेरा नाथाय आंबो गोरोन्थि हाबा मावो इसोरनि नोजोराव माब्लाबा बाथ्राफोरजों माब्लाबा मेगननि नायनाय नोजोरजों माब्लाबा जोंनि गाननाय जोमनायजों जोंनि इसोरखौ दुखु होयो जाग्रा लोगोफोर गोथार जिउआ जोंखौ दैदेनाबा जोङो पाप मावगोन जोङो गावनो बुंगोन जोङो जिनाहारि दाखालाम नाथाय जोङो गावनो जिनाहारि खालामगोन जोङो बुंगोन गुबुनखौ अनग्रा जा दिनै सैसोग्रा जा नाथाय जों गावनो सैसोनो रोङा गुबुनखौ अननो रोङा जोङो गोथार जिउ गैयैखाय जोङो बेफोर हाबाफोरखौ मावनो हाया जोंनियाव लुबैनाय थानायखाय जोंनियाव गांनाय उखैनाय थानायखाय जोङो इसोरनि बेरेखा गोबांथार हाबाफोर मावो जोंहा गोबांथार खृष्टानफोरबो दङ गावखौ गोथार साननानै लाग्रा जाग्रा लोगो जोंहा दिनै गोबांथार खृष्टानफोर दङ गावखौ दिनै गोथार साननानै लायो गिर्जायाव थाङोब्ला दिनै गावखौ नम्र गुरै आखुनि दिन्थियो नाथाय गिर्जानिफ्राय फैखांब्लाथाय दिनै गाव बबे लामाजों थाबायदों गाव मा जादों मा लोंदों बेनि जेबो दिनै उदिस गैयि जोंहा खृष्टानफोर दङ नाथाय गोसोआव सानो आङो सासे गोथार खृष्टान अनजाग्रा लोगोफोर जोङो बेफोरखौ नागारनांसिगौ जोङो दिनै सासे मोजां खृष्टान जानांसिगौ सासे मोजां खृष्टान जोङो जानो नांसिगौ मानोना बोथोरा गाज्रि नोंथांमोना नुगासिनो दं जोंनि साखाथि बाखाथियाव गोबां मानसिफ्रा बेरामफोरजों गोबां मानसिफ्रा दिनै दावहाजों गोबां मानसिफ्रा दिनै दैबानाजों गोबां मानसिफ्रा दिनै उखैनायफोरजों दिनै सैनांनानै दङ अनजाग्रा लोगोफोर जोङो बैफोरखौ नायनानै जोङो मिथिनानै जों सिरि मोननानै थानांसिगौ मानोना बोथोरा बिराद गाज्रि जोंनो लागै इसोरा मोजांथार दिनै समखौ होदों जोङो समायना दिनै आखल आखुफोरखौ दानानै लानो दिनै गावनि गोसोनि मावनाय गाज्रि पापफोरखौ दिनै गोसो फाफिननो थाखाय जोंनो इसोरा सम होगासिनो दं नाथाय जोङो गोसो फाफिननो रोङाखै दिनै संसारनि धोन दौलत खामायनाय संसारनि रांखावरि सना रुफाखौसो जोङो दिनै आंगो सानबाय नाथाय इसोरखौ जोङो गुस्थि सालायजोंल' सिबिनो लागासिनो दङ अनजाग्रा लोगोफोर नाथाय जोङो सानसे गाबनांगोन अनजाग्रा लोगोफोर जेब्ला जोबनाया जोंनि जिउआव फैयो अब्ला जोंखौ डक्टराबो बासायनो हानाय नङा जोङो मोजां देहा थासान्दि गावखौ गोबांथार जोङो दिनै मोजां बाथ्रा बुंनानै देरगानानै लानो हागौ दिनै गावखौ गोहोगोरा खालामनानै लानो हागौ नाथाय जोंनि बाथ्राफ्रा सानसे फुथिनाय नङा दिनै डक्टराबो नोंखौ दिनै सोखानो हानाय नङा बेबादि सम फैयोब्ला नों इसोरखौ गोसोखांनांगोन अनजाग्रा लोगोफोर नाथाय दिनै इसोरा जोंनो बेसेबांदि समायना बेसेबांदि दिनै गावखौ गोग्गानानै दिनै लानानै दिनै इसोरनि हाबा मावनो थाखाय जोंनो सम होगासिनो दं अनजाग्रा लोगोफोर नाथाय जों मोजांथार समखौ मोनसेयावबो दिनै इसोरनि हाबा मावनो रोङै जानानै थाबाय आन्दायबाय जे संसारनि
समायनायजों संसारनि गोमोथाव बेबादि नुथायफोरखौ नुनानै जोङो आन्दायबाय अनजाग्रा लोगोफोर। दिनै गाननाय जोमनाय जानाय लोंनाय बैबायदिजों जोङो दिनै गावखौ दिनै मा खालामनानै लादों मानसिफ्रा दिनै नस्थ' खालामनानै लागासिनो दङ अनजाग्रा लोगोफोर। दिनै जोंनो इसोरा समायना दिनै खानाय होखादों, समायना मेगन होखादों, समायना महर मुस्रि होखादों। दिनै जों बेखौसो दिनै साजायनायाव मुखुब जानानै थाबाय अनजाग्रा लोगोफोर।